बन इरिबो लाङो थोआ गासिबो जिब जुनारफ्रा लाना थांजोबो। हेलौ मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि माखासे बर' बिमा माहारिफ्रा दिनै हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो रन्जित बसुमतारी सारखौ मानो रागा जोंखो रन्जित बसुमतारी सारा दिनै जोंनि बर' बिमा माहारिफोरनि गेजेराव मा बेरेखा खामानि मावदों मानि हेंथा खामानि मावदों बिनि बिषय जोंनि माखासे बर' बिमा माहारिफ्रा दिनै रन्जित बसुमतारी सारनि हेंथायै गेदेर बाथ्रा बुंदों आरो खेंफोरथि होदों। प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो जोंनि बर' माखासे बिमा बिफाफ्रा दिनै प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंनो गोनां जाखो हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंनो गोनां जाखो आरो लोगोसे UPPL दोलोखौ मा बुंनो गोनां जाखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ नुलांनो मोनगोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जोंनि बर' माहारि बा बर' बिमा बिफाफ्रा दिनै हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सार लोगोसे प्रमोद बर' सार आरो लोगोसे UPPL दोलोनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। बेसेबां मोसौ जाखोनो बेफोरखौ खिन्थु नामा बे फेरेंगा सारालाय दा जोङोहाय पाब्लिकखौ सरकारा दुखु आघात होनायल'सो दुखुल' होसै पाब्लिकखौ जेब्लायबो मार्चनि 3 तारिखनिफ्रायनो जायो नावा साला गोसारायलाय फोरोंनांगौ देरहानांगौ मोजां हा हु न' मोजां लुनानै थाहैनानैहाय दा गोरिब गुन्द्राखौ नासयदों गोसो थाहै गावहा बेसेबां साला मोजां न' बां मोजां लुग्लुंबायदों गोरिब गुन्द्रानि देरहानानैहाय दाना गोरिब बेसेबां नासयो सिगां बेखौ दुखु होयो साला सार खामफामोनखौ बुंबाय बिसोरो गाज्रि मावोना दा सार खामफामोनासो दा बिराद मोजां साबसिन मावनानै होबोदोंमोन दा बे देरहानायजों लोगोसे बे गादियाव जिरायनो मोननायजों लोगोसे गासैबो नस्थ' खालामना होजोबबाय बियो पाब्लिकफोरलाबो मावना जानो बन लायनानै बेफोरखौबो गारि मटर माबाना लानानै हमानै लांजोबो गासैखौबो हमानै लानानै थांजोबो गोरिब गुन्द्रानिफ्राय बनबो सिनानै मोनजाला माबो सिनानै मोनजाला मा खोनो बनखौ लाबावबासो बन लानानै थांजोबो गासिबो जिब जुनारफ्रा लाना थांजोबो बेफोरखौ लांबा बायनोसो न' बां सिफायबायो ना बेफोरलाय दाउ फारौ लांबा बायनो गैजायिखाय गोरिब गुन्द्रानिफ्राय बांसिनसो आरो न'आ सिफायबोजोब्बाय एबार मा होयो पाब्लिकफोरनोहाय नुगोन दा एबार पाब्लिकफोरनिफ्राय मा लुगैयो फेरेंगा सारा गोदो इलेक्सन मोनैनि सिगां बिराद मोजां बुंफैदों दा गारि एरियाव फैनानै बियो बन फानग्रा जाग्राफोरनो फैसा 1000 होगोन होनदोंमोन माथो दा गैया मानो बन फाननानै जाग्राफोरनिखौ मानो सिफायखो मानो न' गंसेखौनो मानो सिफायना होफैजोबखो प्लास्टिकनि न'खौनो फेरेंगा सारा गोदो बिराद मोजां बुङोमोन बियो बे प्रमोद बर'मोना गैयिफोरखौ लांनानै काजलगाव बायदियाव क'क्राझार बायदियाव फैसा गैयाबाबो बुथुमलायनानै थाङोमोन ज'नो थाइसे थाइनै फैसाखौ लानानै जोङो बुथुमनानै मानो बेबायदि खालामफैखो हा होनो होननाया बोरो गैयिफोरखौ नायगोननो न'सो सिफायना होफैबाय बोरो पाब्लिकफोरखौ सोगाबनो बेबायदि खालामदों बिसोरो एसे गोजान थाङोमोन फैसा गैयाबाबो फिसा लानानै बोरोसो बिनि उनावसो थांखायोमोन दा थाङोमोन गिदिर खुंफैयोमोन बिसोरो बिसिबां ज' थाङोमोन फैयोमोन बिसोरो नायनो बालायना सामफ्रामबो फैयोमन बिसोरो गारियाव दै गैया जों दै होगोन एबार मोनबावगोन बियो भट जों गोरिब गुन्द्रानि आसिनिफ्राय बिनियाव भट होनांगौला न'आव बिद' लाबोनानै संना जाना उन्दुबाय थागोन फेरेंगा बायदिना भट होनांगौला ब्लमानाव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंनि बर' बिमा बिफाफ्रा दिनै हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारखौ मानि थाखाय रागा जोंखो रन्जित बसुमतारी सारा मा रादाय होदोंमोन थांनाय इलेक्शननि सिगां थारैनो बेफोर रादायफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै नामा स' बिनि थाखायनो दिनै बर' बिमा बिफाफ्रा
रागा जोंनो गोनां जादों नामा नैबे बाथ्रायाबो सोंथि जानानै दं नङा होनब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दा नोंथांमोननि बायदिब्ला फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सोरबायदि पलिटिकेला जोंनि बिटिआरनि चिफ गोदान जागोन आरो सोरबायदि पलिटिकेला गोदान सरकार दागोन ना इउपिपिएल सरकारानो फिन खेब सरकार दाबावगोन नामा जोंनि बिटिआराव ना हाग्रामा महिलारिसा ना बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सरकार दागोन नामा नैबे बाथ्राया सोंथिनि जानानै दं स' नोंथांमोना बेखौ थारैनो एसेब्लाबो हमदांनो हादोंब्ला बुजिनो हादोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय